बे आकाशवाणी गुवाहाटी दानिया फोसावनो लादों उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि मुङै फोसावनाय रंजालि गथ'फोरनि आयदा। खोनासं रायजो राजाफोरनिसिम गिबियावनो फातकुसि रंजालि हारिमु आफादनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रंजालि गथ'फोरनि आफादखौ धर्मेन्द्र बरुवा सुजुनाय दोंसे हानजा मेथाइजों बेखेवनो लानाय जाबाय। देंखो होदों धर्मेन्द्र बर' आरो जुयेन बरुवा। फैनायसाय बिदिब्ला जोङो मेथाइनि गेजेरसिम आवगायलांनोसै। आंनि मुङा मुस्रि रन्जित बर'। मा खालामनो सानदों? आं दोंसे बैसागु मेथाइ खननो सानदों। खानाय थफायाव बिबार लानायाखै मेगन मुफुराव काजल लानाय। खानाय थफायाव बिबार लानायाखै मेगन मुफुराव काजल लानाय। सेरेरे रुंबां बां नायनो मोजाङाखै बबेबा गामिनि गुफुरै नायनो मोजां नुयोब्ला गोसो जायो। सेरेरे रुंबां बां नायनो मोजाङाखै बबेबा गामिनि गुफुरै नायनो मोजां नुयोब्ला गोसो जायो। नोंखौ मोनाबोला लेखा फराखौनो ज्राब गारगोन आगै हाल खदालखौनो हमथारमारगोन। नोंखौ मोनाबोला लेखा फराखौनो ज्राब गारगोन आगै हाल खदालखौनो हमथारमारगोन। खानाय थफायाव बिबार लानाय आगै मेगन मुफुराव काजल लानाय।
बबेबा गामिनि गुफुरै नायनो मोजां नुयोब्ला गोसो जायो सेरेरे रुंबांबां नायनो मोजां आगै बबेबा गामिनि गुफुरै नायनो मोजां नुयोब्ला गोसो जायो नुयोब्ला गोसो जायो खुलुमबाय बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा थरेना पिंकी बर' नों मा खालामनो सानदों आं दोंसे इंराजि खन्थाइ आवरायनो सानदों दे आवरायनायसाय बिदिब्ला खन्थाइनि मुङा ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार हाउ आई वंडर व्हाट यू आर up above the world so high like a diamond in the sky खुलुमबाय फंबाय नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा मुस्रि जैसन बर' नों दायो मा खालामनो सानदों आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों दे आवरायनायसाय बिदिब्ला इसोरनि नामा गोदै गोदै गैया आफा इसोरनि नाम बायदि हाबाब बिलाइ जेनिबो जादों गुदि खनसे लाफानांबोला खनसे खोनाबोनांबोला लाबाना हमबावनो गोसो जागोन दुखु निदानाव गोसोआ गोजोगोन सुखुखौ मोनगोन दान्दिसेनि समाव दुखुआ फैथागोन बेनिनो उनाव इसोरनि गोदै नामखौ गोसोआव लाब्ला बेखौ हाबाब थैस' सानस' सुखु मोनगोन निदाना जेब्लाबो गोजान जागोन बे बिफाननि नामा जेब्लाबो जादों गुदि गोदै गैया आफा इसोरनि नाम बायदि गोजोन्थों फंबाय नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा मुस्लिम रिगान बर' नों दायो मा खालामनो सानदों आं दोंसे गोदान मेथाइ आवरायनो सानदों खननो सानदों दे खननायसाय बिदिब्ला माबोलाबा आं गाबो माबोलाबा आं मिनियो माबोलाबा आं गाबो माबोलाबा आं मिनियो अ आंनि आइनि अननायाव अ आंनि आफानि अननायाव माबोलाबा आं गाबो माबोलाबा आं मिनियो माबोलाबा आं गाबो माबोलाबा आं मिनियो अ आंनि आइनि अननायाव अ आंनि आफानि अननायाव आया आंनि जोनोम बिमा आफाया आंनि जोनोम बिफा आया आंनि जोनोम बिमा आफाया आंनि जोनोम बिफा बेसेदि सोरगोफुरि आंनि बे उन्दै बैसोआ बेसेदि सोरगोफुरि आंनि बे उन्दै बैसोआ माबोलाबा आं गाबो माबोलाबा आं मिनियो माबोलाबा आं गाबो माबोलाबा आं मिनियो अ आंनि आइनि अननायाव अ आंनि आफानि अननायाव अ आंनि आइनि अननायाव अ आंनि आफानि अननायाव अ आंनि आइनि अननायाव अ आंनि आफानि अननायाव बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा थरेना तका बर' नों मा खालामनो सानदों आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों दे आवरायनायसाय बिदिब्ला खन्थाइनि मुङा जाबाय जोंनि फरायसालिजों बिबारनि बारबा बिबार जों गेलेयै रंजा खुसि न'सिम थांनो गोसोनो जाया नागारना फरायसालि गेलेयै मोसायै सल' बाथा खोनासंना बेसेदि रंजा बाजा रंजानाय बाजां गेजेरजों सोलोंना गैया गैजानो जिंगा गोजोन्थों बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय
खन्थाइनि मुङा थरायना बरनालि बर'। नों मा खालामनो सानदों? आं दोंसे इंराजि खन्थाइ आवरायनो सानदों। दे आवरायनायसाय बिदिब्ला। खन्थाइनि मुङानो जाबाय One little, two little, one little, two little, three little Indians, four little, five little, six little Indians, seven little, eight little, nine little Indians, seven little, eight little, nine little Indians, 10 little Indian boys. गोजोन्थों। फंबाय नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा मिस्रि मिजिं बर'। नों मा खालामनो सानदों? आं बैसागु मेथाइ खननो सानदों। दे खननायसाय बिदिब्ला। देलायलाय मोजां देलायलाय मोजां हायाव जनानैबो नायनो मोजां हायाव जनानैबो नायनो मोजां साबोचालिथ' गायसोलि हिन्जावनि जातिया साबोचालिथ' गायसोलि हिन्जावनि जातिया हिन्जाव जानानै मोजां रोङा देलायलाय मोजां हायाव जनानैबो नायनो मोजां हायाव जनानैबो नायनो मोजां हायाव जनानैबो नायनो मोजां हायाव जनानैबो नायनो मोजां। खुलुमबाय। बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा थरायना जसना बर'। नों दायो मा खालामनो सानदों? आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। दे आवरायनायसाय बिदिब्ला। खन्थाइनि मुङानो जाबाय सनाय सनाय आंनि मुङा सनाय अबङा आंनि फंबाय बियो आंनि आइ बैनो आब'आ थाङो सिगाङाव आबैयाबो उन उन सानैनिबो खुगाया गागेब गेब हानाय दारि फुद्रुन द्रुन आदैया हेबो जेखाइ खबाइ आनैया दायो मादैया इसिं उनाव खुन्दा होयो। गोजोन्थों। फंबाय नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा मुस्रि बिकास बर'। नों मा खालामनो सानदों? आं दोंसे इंराजि खन्थाइ आवरायनो सानदों। दे आवरायनायसाय बिदिब्ला। खन्थाइनि मुङा जाबाय One to buckle my shoe, one to buckle my shoe, one to buckle my shoe, 3 4 shut the door, 5 6 pick up sticks, 7 8 let them stretch, 9 10 a big fat hen. गोजोन्थों। बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा थरायना जन्मनि बर'। नों मा खालामनो सानदों? आं दोंसे खुगा मेथाइ रोजाबनो सानदों। खननायसाय बिदिब्ला। गय फाथै सारि सारि माइनि बाख्रि थाइजौ खान्थाल सारि सारि नानि फख्रि माइ एसे समायसारदों बर'नि गामि माइ एसे समायसारदों बर'नि गामि गोमो गोथां बाथ' गां बर'नि गाननाय
फंबाय बिनानावमोन नोंसोरनि मुङा मामोनलाय फारियै बुंलांनायसै आंनि मुङा मुस्रि नित्रास बर' आंनि मुङा मुस्रि बितबन बर' आंनि मुङा मुस्रि रजे बर' आंनि मुङा ताराना थारात्रि बर' नोंसोर दायो मा खालामनो सानदों जों सोंथिनि फिननाय होगोन दे बिदिबा बुंनायसै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ बोसोरफ्रोमबो माब्ला फालिनाय जायो 10 नभेम्बराव दैमायाव थानाय बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन दिपनि मुङा मा माजुलि आथिखालनि जोंनि हादरनि हादर बेंगिरिया सोर मुस्लिमा प्रतिभा पाटिल बिनानावमोन नोंसोरनि मुङा मामोनलाय बुंनायसै आंनि मुङा थरायना अनसुलि बर' आंनि मुङा थरायना दैमालि बर' नोंसोर मा खालामनो सानदों जों दोंसे जावजा मेथाइ खननो सानदों दे बिदिब्ला खननायसै जोनोम मोनबाय जोंलाय जोंनि गामिखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय जोनोम मोनबाय जोंलाय जोंनि गामिखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय माइ एसे मोजां जोंनि गामिया माइ एसे मोजां जोंनि गामिया हाजो हाला सारि सारि दंफां लाइफां लारि लारि जोनोम मोनबाय जोंलाय जोंनि गामिखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय माइ एसे मोजां जोंनि गामिया माइ एसे मोजां जोंनि गामिया दैमा दैसा सारि सारि जोंथि माथि आलारि बादि जोनोम मोनबाय जोंलाय जोंनि गामिखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय मिथिंगाखौ नुबाय बिनानाव नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा थरायना जुमुना बर' नों मा खालामनो सानदों आं दोंसे इंराजि खन्थाइ आवरायनो सानदों दे आवरायनायसै बिदिब्ला खन्थाइनि मुङा जाबाय 10 little fingers 10 little fingers 10 little toes 2 little ears and 1 little nose 2 little eyes that shine so bright and 1 little mouth to kiss mother good night खुलुमबाय फोरमायथिनाय आरो दैदेननायाव दंमोन आं मुस्रि धर्मेन्द्र बर'आ आरो दिनैनि बे दामनाय देनायाव बाहागो लादोंमोन गिटाराव जाबाय मुस्रि हेमन्त बर' कीबर्डआव मुस्रि कुलेन बसुमतारी तबलायाव राजेश्वर बर' धुलकियाव अच्युत बेजबरुवा आरो पारकासाव दंमोन लान्था बर'आ एसे सम दिनैनि रंजालि गथ'फोरनि आयदायाव फातकुसि रंजालि हारिमु आफादनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि रिंगु दामसा खोनानो मोनबाय बेखौ दैदेनदोंमोन धर्मेन्द्र बर'आ बेजों लोगोसे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि फोसावनाय रंजालि गथ'फोरनि आयदायाबो एसेनोसै